हाय नोंथांमोननिसिम आं दिनै मोनसे गोदान टपिक लाना फैबाय। दिनै आं जोबोद खुसि। मानि थाखाय होनब्ला नोंथांमोन बेराफारसे बुंनो थाङोब्ला फारसेबो दुखु, बेराफारसे बुंनो थाङोब्ला फारसे खुसिबो। नाथाय नोंथांमोनखौ लानानै दिनै आरो आं दिनै नोंथांमोननि अननायजों जि थांखिखौ आङो नाजायै दिनैसो आंनि थांखिया एसे जाफुंबाय एबा साक्सेस जाबाय होनना आं सानना लायो। माखौ होनोब्ला फिन एप्लाइ खालामनाया मोनफैनो हाबाय दिनैनि 1थासोआव। दा नोंथांमोननो मिथिहोनो मोजां जागोन होननानै आं दिनै नोंथांमोननो मिथिहोबाय। दिनै आंनि साननाय थांखिया जाफुंबाय होननानै आं सानो नोंथांमोन। दा बेखौनो आं बुंनो सानो। दा आं बेखौ भेरिफाइडबो खालामबाय, फुरा साक्सेस जाजोब्बाय, जेबो प्रब्लेम जायाखै। पिन नाम्बारखौ माने पिन नाम्बार थायो आरोना। नैयाव खुलिबा नुगोन, नोंथांमोना खिन्थानो हानाय नङा। माने रावबो नुयै बेफोरबायदि माबा खालामनाबो हरो। दा नैयाव आं आखाइ माखासे होथेदों नोंथांमोननो फारसेल' आं मोनथामल' खिन्थागोन। नै बेबायदि पिन नाम्बार फैयो आरोना। बेखौ ओमफ्राय भेरिफाइड खालामनांगौ आरो बेजों लोगोसे आरो बेंकबो लिंक खालामना होनांगौ। जेब्ला $100 जागोन अब्ला जों फैसाखौ मोननो हागोन आरोना। दासिमबो आंना $100 जायाखै, जानो नांबावगौ। आरो जेब्ला इउटुबनि पेमेन्ट बा फैसाखौ मोनो नोंथांमोननो आङो जेब्ला दिन आं फैसा मोनगोन अब्ला दिन नोंथांमोननो एटिएमआवबो बरना नोंथांमोननो भिडिअजों लोगोसे नोंथांमोननो खिन्थागोन फार्स्ट पेमेन्टखौ मोनोब्ला। दा आंनि थांखिया जाफुंबाय, आंनि गोसोआव आं सानो दा साक्सेस जाबाय होननानै नोंथांमोन। दा आंनिखौल' आं साक्सेस जाबाय होननानै आं बुंनो साना। दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौबो आङो गोसो गुदुं खालामनो गोसो जायो। दा बेनो नोंथांमोननि गेजेराव माखासे बेखौनो बुंनो सानो। माखासे जोंनि माखासे हिन्जावसा बा हौवासाफोर माखासे आं फेसबुकाव नुबाय थायो। नोंथांमोनखौ सोरबाफोर लोंनाय बथलजों बेदर खाजि लालायनानै ओरैबायदि माने पस्ट खालामना फट' साफायना फेसबुकाव आगारो। आरो माखासेबाव सोरबा बिर सोमनानै नागारनाय, सोरबा सिगारेट सोमनानै नागारनाय। आरो माखासे हिन्जावसाफोरनि गेजेराव माखासे बहुत नुदों गाननाय जोमनायनि सायाव। नाथाय साननांगौ, बेखौनो आं बुंनो सानो। जेनेबा बेयाव आं रावखौबो मुं लानो थाङाखै। दिनै नोंथांमोननि गोसोखौ सोलायनो थाखायसो आं बेयाव माखासे मोजाङै नोंथांमोना फुरा नायलांबा नोंथांमोना बुजिनो हागोन। नोंथांमोना फेसबुकाव ओरैबायदि माने हारिनि एबा मानसिजों मोजां मोनजायै बेफोरबायदिखौ साफायनानै नोंसोर नागारोबा सोरखौ दिन्थिदों? गावनि महरखौनो दिन्थिदों, नङा होमब्ला? बिथाङा बेबायदि लोङो, जायो, सोबो। होमबा दिनै नोंनि न'खराव सासे बिदा फंबाय बा बिब' बिनानाव बा नोंनि आमाय आनै आदै मादैमोन दं। गासैबो मबाइल गिदिर लाग्रा बा एन्ड्रइड मबाइल लानानै बांसिन मानसियानो इउज खालामग्रा जाबाय। आरो बयबो मानसियानो फेसबुक खुलियो। दिनै नोंनि न'खरनि सासे आदै मादै आनैमोनना नुयोब्ला दिनै नोंखौ मा होनगोन? हाब आंनि फंबाय बा आंनि बिनानावनि फिसालाफ्रा बेफोरबायदिसो जाग्ला लोंला खालामो आरो फेसबुकावबो पस्ट खालामबावदों। होमबा नोंखौ बेसेबां गाज्रि सोंखारिगोन? बेखौ नों साननानै नाय। दा आं बेखौनो बुंनो सानो। माखासे फेसबुकाव बेखार फैनाय दं, माखासे फेसबुकाव मेनलि इनकाम खालामनो फैनायबो दं। खायसे बेखौनो आं बुंनो सानो, बयबो आजिखालिनि इन्टारनेट जुगाव गावखौ बेखार खालामालाबा, लोंला जालाजों जानला मोनला पस्ट खालामनानै गावखौ फाल्टुनानै दिन्थियालाबा मोनसे थांखि लायोबा जाफुङो। जेरै आंबो नाजादोंमोन, बोसोरसे जादों आङो इउटुबाव जुजिनाया। दासो आंनि माब्रै होनोब्ला आं थांखि लानाया साक्सेस जाबाय आं दा सानो नोंथांमोन। दा बेखौनो आंबो लुगैयो। जि लामायाव नोंथाङा आवगायदों, मबाइल लादों होननानै ओरैनो बेखार डाटा। मबाइलनि गेजेरजों बा लेपटपनि गेजेरजों बा कम्पिउटारनि गेजेरजों गोबां बायदि नेटनि इनकाम दं। अकल इउटुबल' नङा, गोबां इनकाम दं। दाखालिबो माखासे भिडिअ आं बुंखांबाय। ससियेल मिडिया मावनानै जानो रोङोबा बहुत इनकाम दं। इउटुबाव मा फैसा मोनबावो बिनिख्रुइ बांसिन फैसा मोनो ब्लगार। बेयाव मोनसे लेटार बायदि लिरना होनांगौ, बेयाव बहुत इनकाम फैबावोसो। इउटुबावथ' जेबो इनकाम फैबावा। दा आंना मोनसे प्रब्लेमा बेनो, बे मान्थस मोननैसो आंना कपिराइटजोंनो दावगानो हायाखै, बेखौल' आं बुंबाय थायो। आरो बिथांमोना गोबां मानसियानो सोंगासिनो आंखौ, सोर खालामदों नोंखौ बेफोरबायदि कपिराइट होनो हाया होनना बुंगासिनो। दा आं सम लाना बोरैबा बियो दासिमहालागै मिथिनानैबो सिरि थाना दं। आं जुदि कपिराइटआ मास मोनथामजों बोखार जायाबा बे भिडिअखौ आं लाना फैगोन। बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव नेथ'नो थाखाय बुंनाय जाबाय। दा बाद बाखिया बेनो, नोंथांमोना गासैबो रावबो फांफुं थायाबाला बयबो बे नेटनि मुगायाव गावखौ गोसो सोलायगोन आरो दानिफ्रायनो सेंग्रा बैसोनिफ्रायनो गावनि लाइफखौ मोजां खालामनानै लागोन आरो सोलोंथायाव मोजाङै गोसो होगोन। आं बेखौनो दा बुंनो थाङोबा बाथ्राया लावलांबाय थायो। जेब्ला दानि समखौ नोङो ओरैनो बेखार होननानै सानना लादोंब्ला, दानो नों इनकाम खालामनानै लायाब्ला उनाव मा जागोन? नोङो फिउचाराव जेब्ला नोङो हाबा जाहैगोन अब्ला नोङो आधा बोसोर जाहैगोन, नोंथाङा ओरैबो जाया गावखौनो बेखार खालामना लानाय जायो। जेब्ला दा सेंग्रा समाव जायफोर फरायबाय थादों बिनि गेजेरावबो गोबां इनकाम दं बा खामानि दं। माबोरै होनोब्ला दामनाय देनायजों, गान खननायजों आरो बेराफारसे बल गेलेनायजों गोबां बायदि हकि बहुत गोबां लाइफ खालामना लानो हायो। ओंखायनो
सेंग्रा बैसोआवबो जों बेखारसोलाय जों बिमा बिफानि जानाय होननानै बेफोरबायदिबो डाटा खिन्थु आं लुबैयो बयबो मानसि जानांगौ आरो बयबो मानसि जाब्लासो बर' हारियाबो मुंदांखा जायो आरो गुबुन हारिजोंबो मिथिजायो आजिखालि सोरबा मुं लानो थांबानो ससियेल मिडियाआव फेमास जायो बेखिनिखौनो बुंनानै आं दोननाय जाबाय माबा मोनसे गोरोन्थि जादोंमोन नोंथांनिफ्राय आं निमाहा बिनाय थाबाय गोजोन्थों।